एक्सपिरियेन्स सोंनोसै न'आव सालिफेरदों सालिफेरामोन दे बुंलाय सालिफेरा आं बिमानि सायाव जाग्रासोमोन नालाय बिमानि सायावसो जाग्रामोन लानानैसो जानानै सालिनांबाय आं आरो बाजैनिया न'आव सालिफेरदोंमोन मोनाखैमोन हाबा जाबा सालिखानांगोनब्रा बिदिसो मोनाखैमोनब्रा हाबा जानायखौ दे बरिया लाबालाय खिनानै गगौमोनदां ना माइरं बै जाहोगौमोन ना दे जोंनियाबो टाउन खाथियानो स्टेसन खाथि स्टेसन खाथिनिसो लाबाय नालाय सालिनांबाय दे जागोन दे सिम लाबो ना थांनांगौ आं नै हाग्रा हाब्रु सेन्देल गानाखै आं हा पार्सेल सफैदों ना मोनबेसे सफैदों मोननै ना प्रिपेड गैया ना मोनसेबो पस्टपेड गोजा ने मेश' अर्डार खालामदोंमोन मोननैसो बुस्थु बेनो सफैदों खोमा एथ' गिलिर माने माया सफैखो नायनोसै दा एक्सप्रेस इकम एक्सप्रेस नामा दे मोननैजों बेसे पेमेन्टआ दे आं हमनि दे बोथोरानो अखाखौनो हागानो रोंला माथो जाबाय फुङावनो जादों दिनै अनलाइनसो खालामनांगोन गुगोल पे बोथोरा नै अखा दुर्गा फुजानि हाबायानो थासिगोन नामासै हा 841 दे QR क'डखौ हरदो दे ए बेलेग बेलेग ना औ आच्छा दे होमबा थेंक इउ दे बेखौ नायनि र' माया सफैदों बुरजा माने बुस्थु अर्डार खालामदोंमोन मे बोरमाया नै साइसथार गुफुरफोरनो ओइ नै मासे हाबदोंआनोमोन मा सफैखोथाय माबे मोनसेया नायनो गोसो जादों आं स' नायनि र' लोगोफोर हाउस माने रुम डेकरनि थाखाय खैथामान बुस्थु अर्डार खालामदोंमोन आं बेनो सफैदों खोमा मिथु उथ' आं माइरं सालिहैफानि आब'जों बेबो आर्टिफिशियेल प्लेनानो बेखौ अर्डार खालामदोंमोन आं मिश'निफ्राय स' फाइनालि सफैबाय नै वाव बेखौ आं माबायदि साजायगोन उनावहाय नोंथांमोननो साजायबा दिन्थिगोन आरो बाट दा नायदो सफैबाय मोजां दोना मिथु नायलाय ने बेखौ माबायदि दोनगोन र' आं उनाव दिन्थिगोन नोंनो फाइनालि बे मोनसेथ' जाबाय आनबक्सिंखौनो होननांसिगोन आं दा ओमफ्राय आरो मोनसे दं आंनि नैबे बेखौ नायनि र' मा सफैदों मानसिखौ नुबालाय खोनागोन ना गासिबो सफैबासो माबागोन मिन्थिबाय कमप्लिट फैगोन माने मोनथाम फैदोंबावो माने फैनांगौ माबा आरो जाबावगौ मा बुस्थु सफैखो गैया नैया दायो माइरं जावगासिनो दङ बेनो बिराद स्मार्ट आरो सानैबो मावथि जाथारबायहाय जोङो ना माइरं सालिनो रोंबाय जावनो रोंबाय आरो मा नांगौ जि माइ लादों होनबा माइरं गैयैफ्राव सालिनो रोङा आंखौ रोङा होनब्लाहाय आंना पावारा खम जाबाय खोमा बांद्राय मबाइल नायग्रा दानो मेगननो नुलिया नै मेगना नुमारलाय नै दालाहाय बेटारि डाउन जाबायनो
जायोथ' नोंना सोलिनाया जि मोजांनो आंनासो बेखौहाय दोननो रावनो रोङोब्रा आं रावनो रोंगौ आं सालिनोसै जाबाय दे अबाव दोननो लागाव दानिया अयखौ सालिबावनो मोनस्रा माबा खाथियावहाय माबा दं गाबोन नामा सारदुआ ना सारदु दं बेयाव हरनो नागिरदों माइरंखौ ओंखायनो जावदों जों गोलैफिनजोब्बाय नैबे एरखाबो माबाया आरो आङो सालिदों आरो रोंलांगोन रोंलायलायदो ना लासैनो एक्सपिरियेन्स सोंनोसै न'आव सालिफेरामोन दे बुंलाय सालिफेरा आं बिमानि सायाव जाग्रासोमोन नालाय बिमानि सायावसो जाग्रामोन लानानैसो जानानै सालिनांबाय आं आरो बाजैनिया न'आव सालिफेरदोंमोन मोनाखैमोन हाबा जाबा सालिखानांगोनब्रा बिदिसो मोनाखैमोनब्रा हाबा जानायनि दे बरिया लाबालाय खिसानि गगौमोनदां ना माइरं फैबाय जाहोगौमोन ना दे जोंनियाबो टाउन खाथियानो स्टेसन खाथि स्टेसन खाथिनिसो लाबाय नालाय सालिनांबाय दे जागोन दे लोगोफोर दायो बेलासिनि माइरं साइरं जोङो जावखांनानै फ्रेश जानानै दायो मिथुजोंहाय बाजार एसे ओंखारलांनि आरो खारन बोथोरा बिराद मोजां ना आं सानबाय मा होनो पक'रा जाना फैनोसैथ' मिथु टाउनाव होननानैहाय इखौ लिंनाय जाबाय आरो एसे अखानि मा होनो अखा हादों नालाय ओंखायनो एसे थान्दा बार जानो लुगैदों लामायाव ओंखायनो थांसै आरो ना मिथु स' बिदिब्ला फैदो लोगोफोर जोंजों मानो खोबजोबना होखोलै स' बिदिब्ला फैदो लोगोफोर जोंजों टाउनसिम जोङो दा मा जायो नोंथांमोनजों शेयार खालामहैनोसै बोथोरनि वाव थांथ्रामोन जेनथेने लिंनो हाबाय ओंखारनाय जाथ्राखैमोन नालाय ओंखारनि माबायाबो गैया आब'बो गैया लुथु बिमायाबो बै बसाव थांदों माबा माबि होनो बे न'खरावनो दं आरो सारद' गाबोन हो कल्पनाया जोंहा ना नों फैयाखैमोन दालाय बेयाव लोगोफोरनि इभिनिं टाइम बोथोरा मोजांजों जि मोजां नुदों क्लिन भिउफोरखौबो आरोना एकदमबारे नालाय खाथिनि हनुमान मन्दिरा बेनो जि मोजांखा नै पक'रा सावदों खोमाहाय जानोसै बेयावनो मा सावदोंथाय अखा मा जानो नोङो मा दं नायहैग्रोआ मा फुदलारा नुबाय मोनाबायना मा दङ मम' लयान मम' ना इयावनो जानो जिरायनानै इयावनो जानो नामा जिरायनानै ओइ नै सियार दं माथो सोंलाय सियार दं सोंलाय मा जाखो मिथु ए दंफाङा जि मोजां नै सायना जायो खोमा सान्दुं गोसायाव पियाजि मा लाखो नों मोमो एन्ड पियाजि अके पियाजि पक'रा अखायावहाय गुदुं गुदुं लुथुनोबो लांनोसै मम'बो दं मा पियाजिखौ जों जानोसै 얘네거 사과 뭐냐면 뭐죠? 어? 뭐나 나는 하면 나는 간다 내 먼저 하고는
नैबे हिरिम्बा बाथौ मन्दिर मालाबा फैगोन र' बेयाव बेरायगोन सिङावहाय मा दं नोंथांमोननो शेयार खालामगोन दखानफोरबो दखान दं नै बेयाव बुस्थु लाना हाबनो नाङा बेयावहाय मालाबा फैगोन बाथौ थानसालि मोखाङावहाय दखानफोर दंसोयो बेयाव साहा लोंनो हाबबाय जों नै हिरिम्बा बाथौ बेनि मोखाङाव दखान दंसोयो बेयावनो जों दा साहा लोंसै सिनिबाबो जायो संख्रिबाबो जायो आंना मम' टेस्टि नंगौना नङा नङा आजालुथुनबो लानांगोन ना माथो आथा आथासो पक'रा गोथाव जादों पक'राया गाइखेर साहा गोथाव मोदोमदों मानो लाइट बिदि ब्राइटनेसआ बांद्राय जाबाय थादों दासो जादों दा हा मा बुरियावनाय दं नामा सोंलाय पक'राया जि गोथाव अखा बोथोराव पक'रा गुदुं गुदुं लांसै टेस्टिहाय गोथाव जादों पक'राया ना नोंनिफ्राय मोनसे खावबोबाय आं जाखागोन दां दायो जों लोंखांबाय थांसै मम'खौबो लाबाय आच्छा मादैनिफ्राय पक'रा लाबाय गोथावथार संदोंहाय मादै पक'राखौ जि गोथावथार मोनदों पक'रिखौ गोथावथार जादों गोथाव जानायखायनो लाबावबायबो जोङो नै बाथौ थानसालियाव दखान दं मादैनि दखान माबे नै बेसो गोथाव नै बे एसे गोथाव जायो नुबासो दे थामबा दे आयु मादै लामाया अबेथिंमोन अ दे थांसै दा जोङो न'आव मैगं लांसै लेस्रा तुकार मादैनि सबाय बिमाया बेसे मादै सबाय बिमाया बेसे मुथायावनो मुथासे हरदो दे माथो फिसाथार नामा बोरायाखै दे जानि अखा हानायखायसो बिदि मोनदों नोङो बे मैथा नामा मैथाखौथ' दहाय जाबाय दे नांला बेखौ लादो मैगं लांसै बारैथिं माबा मोनसे मैगं गोथां गाबोननि थाखाय अखायाव बेसेराफोर अखा सिजोबलांबाय आरो बै सिंनिखौ नायलाय बै मोनसेखौ सोलायनानै नाय माबाखौ सबाय बिमाखौ अबेबा मोनसेखौ ला एसे मोजांसिनखौ बासिनानै इयो गोरलै जायो दे बेखौनो लाने गुफुर जाद इयो गोथां जाद बेयो गोमोन जाबाय आरो बेयाव मोदोम दं आरो मा ओइखौबो ला मोनसे होमबा मिक्स खालामनो खोनादों थोखाया दे बियो बैखौबो मोनसे ला होमबा आं बिदि बर' मानसि नुबाथाय अननो ओंखारो लाइन खाथि खाथि नुबा सबनिखौबो लाना थांजोबनो लुगैयो आरो मोनसे अन्थाव बाथाव लाबायबा बेसेरा बान्दा कबिबो मोनसे लाजागौमोनथ' मिथ' बान्दा कबि लानो